जौसिन गेजेर थाखो आनजादनि फिथाइयाव गरेश्वर पायनियार एकाडेमिया देग्लाय बोसोरावबो मोजां फिथाइ मोननो हादों। दिनै आसाम स्टेट स्कुल एडुकेशन बर्डजों फोसावजानाय जौसिन गेजेर थाखोनि फिथाइयाव बोसोरफ्रोमबो मोजां फिथाइ मोननाय बायदि देग्लाय बोसोरावबो आर्ट्स, साइन्स आरो कमार्स मोनथाम आयदायावबो मोजां फिथाइ मोननो हादों। जौसिन गेजेर थाखोनि फिथाइयाव कमार्स आयदायाव 100% आर्ट्स आयदायाव 99% आरो साइन्स आयदायाव 99% उथ्रिसारनो हादों गरेश्वर पायनियार एकाडेमिया। दिनैनि बे फोसावनाय जौसिन गेजेर थाखोनि फिथाइयाव गरेश्वर पायनियार एकाडेमियाव डिस्टिंशन सा 1 स्टार्ट सा 6 सेथि थाखोआव 23 नैथि थाखोआव सा 94 आरो थामथि थाखोआव सा 4 फरायसा फरायसुलिफ्रा उथ्रिसार जानो हादों। मख'नो गोनांदि थांनाय बोसोरनि बायदिनो गरेश्वर पायनियार एकाडेमिया बोसोरफ्रोमबो मोजां फिथाइ मोननो हाबोनाय बायदिनो देग्लाय बोसोरावबो मोजां फिथाइ मोननो हानायखौ गोजोननाय फोरमायदों गरेश्वर पायनियार एकाडेमिनि गोरायुं मनरन्जन बर' बिथाङा। बेनि अनगायैबो फैबाय थानाय समफोरावबो मोजां फिथाइ मोनगोननि थाखाय गोख्रों खामानि मावबोगासिनो दं होननानै बुंथिदों। दिनै आसाम नाङैनो जौसिन गेजेरारि थाखोनि फिथाइखौ फोसावनाय जादों। दा बे लेखायैनो जोंनि पायनियार एकाडेमियावबो जोंनि फरायसुला फरायसुलिमोननि फिथाइखौ जोङो मोननानै जोबोर गोजोननाय मोनदों। दा देग्लाय बोसोराव जोंनियाव पायनियार एकाडेमियाव साइन्स, आर्ट्स, कमार्स मोनथामबो स्ट्रिमाव जोंहा मोजां रिजाल्ट एबा फिथाइखौ मोननो हादों। कमार्स आयदायाव जोंनिया बयनिख्रुइ पारसेन्टखौ मोननो हादों जोंनि फरायसुला मसलपुरनिफ्राय एडमिसनखौ लाफैदोंमोन। बिथाङा 83.8% मोननानै गासैबो साबजेक्टआवनो लेटार मार्क्स मोननो हादों। नाथाय दुखुनां बाथ्रा एबा जोङो एसे गोसोआव दुखु मोनदों। दा बिथांनि गासैबो साबजेक्टआव लेटार मोननानै इंलिसाव बिथाङा एसे खम मोनदों। दा बे इंलिसाव एसे खम मोननायनि थाखाय बिथांनि टटेल पारसेन्टआ एसे खमायदों, 83.8 जादों। दा जाय साबजेक्टखौ माने दाजाबनाय जाया एबा जाय साबजेक्टखौ 4 साबजेक्ट होनना हमना लानाय जायो बे आयदायाव बिथाङा 81% मोनदोंमोन। नाथाय बे पारसेन्टआ बेवहाय दाजाब जायासै। जुदि बे दाजाब जानायमोनब्ला पारसेन्टआ 86नि सायाव गाखोगौमोन। दा जियानो जा जोङो जोंनि जि कमार्स आयदानि रिजाल्ट बेखौ जोङो जोबोद मोजां जादों होनना बुंनो हागोन। मानो होनोब्ला कमार्स आयदायाव जेसेबां फरायसुला फरायसुलिमोना आनजाद होदोंमोन बेयो 100% पास जानो हादों। बेनि उनाव जोङो आर्ट्स हिसाबै देग्लाय जोंनियाव गिबि बर' बिजोंजों जोंनि पायनियार एकाडेमिनिफ्राय फरायसुला फरायसुलिमोना आनजाद लिरदोंमोन। दा बे आनजाद लिरनायाव जोङो फिथाइखौ जोबोर मोजां जादों होननानै जों साननानै लादों। जोंनि आर्ट्स आयदानिफ्राय बर' बिजोंजों लिरनानै बयनिख्रुइ बांसिन पारसेन्टखौ मोननो हादों जोंनि अनसुला फरायसा अनसाय बर'आ 86%। बेनि उनाव मोननो हादों 78%, 77, 74 बेबायदि फारियै पारसेन्टखौ मोननो हादों। दा गिबि बोसोराव बर' बिजोंजों आनजाद लिरनाय हिसाबै जोङो जोबोर फिथाइया मोजां जादों होननानै हमनानै लानो हादों। दा बेनि उनाव जोंनिया साइन्स स्ट्रिमनि रिजाल्टआबो जोङो जोबोद मोजां जादों होनना जों बुंनो हायो। जेसेबां फरायसुला फरायसुलिमोना आनजादाव जिरायदोंमोन बेखिनिया फरायसुलिमोना मोजाङैनो पास जादों होननानै जों साननानै लादों। साइन्स स्ट्रिमाव जोंनिया गासै पारसेन्टआ 99% पास जादों। सानै स्टुडेन्टआ एसे थालांदों, रिपिट फैदों। दा जों आसा खालामो फैगोन बोसोराव बिथांमोननि रिजाल्टखौ जों मोजां खालामनो हागोन एबा गांसे गांनै साबजेक्टखौ जोङो रि-एग्जाम खालामनानै जों नायनो सानदों। आरो साइन्स आयदायाव जोंनिया बयनिख्रुइ बांसिन नम्बरखौ मोननो हादों जोंनि बालाबारि 1 नं बालाबारि गामिनि अनसुमि बर' 74.8। जोङो बिथांनि पारसेन्टखौ एसे आसा खालामदोंमोन। आसा खालामनाय बायदि जोङो जायासै। थेवब्लाबो जोङो बे फिथाइया मोजाङै जादों होननानै जोङो साननानै लादों। पायनियार एकाडेमिया थांनाय बोसोरनि बायदि देग्लायबो आनजादनि फिथाइया जोबोर मोजां जादों होननानै जोङो साननानै लादों।
थांनाय बोसोरावबो जोङो साइन्स आयदायाव जोंनिया 100% पास जादों, कमार्सआवबो 100%, आर्ट्सआवबो 100% बेबायदि पास जादोंमोन। आरो मोनसे गोग्गाथाव बाथ्रा, जोंनि पायनियर एकाडेमिनिफ्राय 2019 मायथाइयाव जोङो अल आसामनि मादावनो बर' आयदायाव 99% नम्बर मोननानै आसामनि मादावनो सेथि मासि मोननो हादोंमोन। आरो देग्लाय बोसोरावबो जोङो बर' आयदायाव बयनिख्रुइ बांसिन नम्बरखौ मोननो हादों, 97%। मौसुमि नार्जारी जोंनि अनसुलि फरायसाया। दा बेबायदिनो जोङो जिबायदि आखा खालामदों बेबायदि जों फिथाइखौ मोननो हादों होननानै जोङो साननानै लानो हायो। डिभिजना जोंनिया सा 30, बेनिफ्राय डिस्टिंसन मोनदों सासे, स्टार मार्क मोनदों सा 6 फरायसाया। सेकेन्ड डिभिजन गासैजों 94 फरायसाया मोननो हादों, बेनिफ्राय थार्ड डिभिजनाव सा 4। पायनियर एकाडेमिया जोंनि जिखिना फरायसुला फरायसुलिमोन नैथि बोसोराव फरायगासिनो दं हाई सेकेन्डारि जोबथा आनजादाव। दा बे फरायसुला फरायसुलिमोननिफ्राय जोङो देग्लाय बोसोरनिख्रुइ फैगोन बोसोराव बांसिन मोजां फिथाइ मोनगोन होननानै जों आसा खालामदों। आरो बेखौ जोङो मोजां फिथाइ मोनहोनो थाखाय जोङो जेसेबां हायो एसेबां जोङो नाजागोन, आरो बेखौ जोङो मोजां फिथाइखौ मोननो हागोन होननानै जों आसा खालामनो हायो।